माबायदि बुजायनो रादायखौ रादायाबोथ' बुजिनो हायो एसे आंनि जायगायाव थानानै आं जे सासे बिमा आंबो मिथिगौ दिनै रादाया रागा जोंनानै दङ गोसोआवबो दुखु मोननानै दङ बे बक्सिनि गथ'खौ फरायनो नागिरनाय नङा होननानै नाथाय दा बियो आंखौबोथ' नायनांगौना एसे रादाया इयुननि बाथ्राखौ सानबाय थादों इयुननि बाथ्राखौलाय मानो साननांगौ दा प्रेजेन्टनिखौ सानबानो जायोना दा सोलिबाय थानाया मोजां जाबानो इयुनावबो मोजां जालांगोन जाय बाथ्राया जायाखैयानो इयुनाव थाङाखैयानो बेखौनो साननानै बेफोरखौ दा बे प्रेजेन्टनि समखौ गाज्रि खालायनानै लागोन नामा आंखौबोथ' एसे बुजिनो नाजानांगौ रादाया आं माबायदि थागासिनो आं निजेनि जानो गोनां फिसाखौ दा माबायदि बुथारनो दे गावनि आखाइजोंनो आं गावनो बुथारनाय बायदि जागोन माथो सोरबा बिमा जागोन होननानै मोनथिनायनि उनाव आरो बेबायदि खालायनो हायो नामा बिफा जानानैबो एसे बुजिया बे गथ'नि बिफा नङाबाबोथ' बेबो सासे बिफाना एसेथ' आंनि गोसोनि बाथ्राफोरखौ बुजिनो नाजानांगौना रादाया माबायदि मानसिलै रितुआ बुजिनाबो बुजिनो नागिरा नुनाबो नुनो नागिरा खोथाफोरखौनो मा साननानै बियो बक्सिनि गथ'खौ जोनोम होगोन होननानै सानदों दे बियो मा साननानै बेफोर डिसिजनखौ लानो नागिरदों बियो एसेबो साननो रोंला नामा बियो दा बे बाथ्रायावनो बेले बेजे नांज्लायनाय आरोलाय अबावथ' थांबावगोन बियो गामियाव थांनाय बाथ्राखौथ' बुंबावाखैसो आङो अबाव थांगोन बियो थांनाय नंखाया बियो सानख'नोनो हायाखै बियो दानि बाथ्राखौल' सानबाय थादों इयुनाव मा जानो हागौ बेफोर बाथ्राखौ सानख'नो हायाखै बियो आं बिमा आं फिसाखौ बेबायदि खालायनो हाया आरे नों साननानैथ' नायग्रो फिसाया सोर बिमायाथ' गावनि फिसाखौ बुथारनो नाजायो बेफोर साला गासैबो बे सैमा बक्सि आरो बे हालानि थाखायनो जादों साला सान्थि गैयै खालायजोबदों बिसोर सानै मानसिखौ गोसोखांबोला साला गावसोराबो मामोनखौ दा जेलावसो थानांगौ जाबाय जोंनि संसारखौबो असान्थि खालायनानै गालांबाय गावसोराबो जेलाव हाबनांबाय मा जाखौ रावबो खुसियावनो थानो हायासै इनिख्रुइ जुदि गावनि न'नि मानसिजों होननानै मिलायनानै गोरोबलायनानै थानायमोनब्ला बेसे रंजा खुसि संसारा मोजां जागौमोन बेसे मोजाङै गोरोबलायनानै थानो हागौमोन दा जोंफोरो हारामि बुंदानि जातफोरा साला बे सैमा बक्सिनि फिसाखौ आं खांनांगौ नामा बे हारामजादानि फिसाखौ आं गावनि फिसा होननानै आं गावखौ गावनि बिफा होनना लागोन बिफा मुहोगोन आं बे हारामजादानि फिसाखौ बेयो इम्पसिबोलखा माब्लाबाबो जानो हाखाया बेयो इम्पसिबोल आं बिनि फिसाखौ आंनि फिसा मानिना लाखानो हाया आरो जुदि बेबायदिब्ला आं सोमोन्दोखौनो लाखिखाया आं एसेबां गुवार गोसोनि मानसि जानो हाया जे जानला मानला मानसिनि गथ'खौ गावनि गथ' होननानै आं गनायना लानो रितुआ जुदि बक्सिनि फिसाखौ जोनोम होनो सानदों अब्लानिया आंखौ बावगारनांगोन बियो आं बिनि जिउनिफ्राय गैया जागोन आंखौ खोमानानै लानांगोन नों रितु नों जुदि गावनि हौवानिख्रुइबो मालायनि फिसाखौसो बांसिन सानदों इम्परटेन्ट सानदों होमब्लानियालाय आं थानानैलाय मा जानो बेबायदिब्ला आंनो थांगोन नोंनि जिउनिफ्राय नै गालि टाउनाव थांनायाव आं बे प्रबिननि हिन्जावखौ लोगो मोनदों माथो जादों नङाहाय नै मालाय सन्जुनि हिन्जावा मोदोमाव दंनो आंलाय मानो फाखालायनांगौ आंनोलाय मानो खिथादों बेफोर बाथ्राखौ नोंलाय सुनिनो आंखौ जलि होननानै मोजां मोनो नामाय नोंलाय जलि होआखैहाय आइ नोंखौ खोनासंनोसो होदों आं मालाय प्रेगनेन्ट जालायलांबाय नै मोदोमाव थालायलांबाय नोंहाबो मायबा मोनसे माबादो थांदो नोंहाबो हाबा जादो सोरजोंबा मालाय सन्जया गासैखौबो बावगारजोबनानै मालाय जिउआव आगान सुरलांबायानो मालाय बिहा नोंहासो दाबो बेबायदिनो थाबाय नोंहाबो सानदो बेफोरखौ आरो नोंहा जुदि रावबो गैया आंनो नागिरनोसै आलासि उलासिनाव सोरनोबा सोंला सोंसि खालामसै आं मानसिफोरनो है जानला मानला बुंबाय थानाङाहाय नोंबो सोरखौबा हाबा जानाय नुनानै सोरखौबा गथ' थानाय नुनानै सोरखौबा गथ' उदै थानाय नुनानै आंबो माबा थाहोगोन नामा आंहाबो माबा बिखा खामगोन नामा बेफोरखौ खोनानानै नुनानै खामसाबाय आंहा मालाय हिन्जाव उन्दैया फैनानै मालायनि गथ' होलायलांसिगोन मालाय बेसे अनलायो खोमा नोंहासो गथ' सासेबो होनो हायासै नोंहा गथ' सासे जानायमोनब्ला बेबायदि थाफैनो गोनां जानायानो नङामोन खोमा मालाय नोंलाय बिमाना सुथुरहाय आंनि बिमा साला जानला माला बुंबाय थायो बेयाव नङा नों हाबा मानो जाला बेखौ बुङा मानो जाया आंखौ नांगौ बायदि रावबो सेंग्रा मोनाखै आंनि गोसोनि बायदि हौवा बायदि मोनाबा हाबा जाखायाबा आङो बुरिनानैबाबो थागोन आरो बुरिना थानो बाखि दंबावो नोङो बुरिबायानो माथो बुरिगोन मानबा नों
बायदिखौसो बुरि होनो आंखौ बुरि होनो नामा बुरियाखै दा नै बोसोरनैसो बोसोरथामसोल' सिख्ला बायदि नुबावगोन लासैनो बोसोरथाम बोसोरनैनि उनाव बुरैनि लिस्टावनो गोलैखासिगोन नोंबो रावबो मेगन खनाजोंबो नायना नंला नोंखौ दानो सम थानायावनो आखल मोजांनि हौवा सासे नागिरना ला होनदों गावहाथ' नागिरना लायानो बै आं सोंनायफोरखौबो फसन जाया बेसे मोजां मोजां सेंग्रा फैदोंमोन थांखोसाबबाय आङो बुंबाय थाङा बेयाव आंनि आबाया सनाया मानसियालाय गिलिर जानानै थाबाय माथो देरसोबायबो आबा नोंलाय माथो आदा गुथालनिख्रुइबो गोजौसिनसो जासिगोन खोमा मानसियालाय जौसोबाय आदा औ आबा आदा नोंनि आदा गुथाला गामियाव दङ आदाया नोंखौ नेगासिनो माब्ला फैगोन होननानै लिंहरगासिनो आदासो थांगोन आदासो थांगोन जोंहा आदाया नेगासिनो आबैयाबो ओमफ्राय आइ गिदिराबो नेगासिनो गामियाव जोंफोर गामियावसो थांसिगोन गाबोननो दै गामि औ भिलेजाव भिलेज औ भिलेज दे आबा ओंखारदो ओइयाव जिराय बिसिनायाव आं जिफोर जाबनोबो दङ गाबोन थांनांगोन ना जोंफोरो बयबो थांगोन नों बेयावनो थाथो दे आं बेगफोरखौ लाना फैनि जि सोनो This one is my favorite color. Favorite color? Which one? This one, only red. I like it so much. This is so beautiful and colorful. Now, Papa, which one is your favorite color? Oh, mine. Mine too, red. And Ada Gutalnya? Ada Gutalnya favorite color? Which one? Red, blue, yellow, green, what? Oh, आदा गुथालनियाबो रेदानो नों बायदिनो रेडखौनो मोजां मोनो आदा गुथालाबो Oh, yeah. बेयाव भर्ति जाबाय जायगा जाला आरो गुबुन मोनसेयाव सोबावनि र' Yeah, it's already full. Papa, you have to bring another one. औ लाबोनि र' मोनसे You know, I have many clothes. औ आइया गोदान गस्ला बायना होबाय थायो नालाय गावनो बेनिखायनो बुरजा मानि र' आदा गुथालनियासो गस्लायानो गैया इसेल'सो गस्ला गैया आदानिया आंनिखौ होगोन आंनियाव बुरजा मानि दंखायो आदा गुदालनो लांगोन आं नंगौ दे लांगोन दे नाथाय आङो रेड कालारखौ आदा गुदालनो होआ आङो रेडखौ रावनोबो होआ दे जागोन दे होनाङा दे रेडखौ अरे ये क्या सांप तो पेट पिकिंग कर रहा है ओ सांप नहीं रहेगा क्या सांप तो फिर से गाँव चला जाएगा अरे सांप जी आप पेट पिकिंग क्यों कर रहे हैं आप कहीं जा रहे हो क्या ओह शांति ये क्या सांप आप कहीं जा रहे क्या हाँ हम सभी लोग गाँव जा रहे मेरे घर क्या अरे साहब मेरे को तो आप लोगों ने कुछ बोला ही नहीं अरे आप लोग मेरे को छोड़ के जाओगे क्या आप गाँव में अरे साहब जी आप लोग चले जाएंगे तो मेरा क्या होगा मैं कहाँ पे काम करूँगा साहब अरे शांति हमारे क्या जरूरत है तुम इधर ही रहना अरे शांति घर को देखने के लिए घर के देखभाल के लिए भी तो कोई चाहिए ना हम गांव में होंगे तो इधर कौन रहेगा तुम ही रहना शांति तुम अपना ही घर समझो अच्छे से रखना घर को साफ करके रखना घर में ही रहना इधर ही रहना तुम अरे साहेब आप लोगों ने तो बोला ही नहीं मेम साहब ने तो मेरे को कुछ भी नहीं बोला कि आप लोग गाँव जा रहे हैं कब जाओगे साहेब कल हाय रे देवा आप लोग कल ही जाएंगे हाँ कल ही जाएंगे मेम साहब ने तो मेरे को कुछ बोला ही नहीं रुको मेम साहब को बोलती हूँ अरे मेम साहब क्या हुआ शांति इस तरह से क्यों चिल्ला रहे हो अरे नहीं मेम साहब आप लोग गाँव जाने वाले क्या क्या गाँव क्यों जाएंगे इसलिए बोला तुम्हें गाँव जाएंगे अरे मेम साहब सांप ने ही बोला गाँव जाएंगे वो तो सांप जो पूरा ड्रेस पैकिंग कर रहा है गाँव जाएंगे ड्रेस पैकिंग कर रहा है मुझे तो कुछ नहीं बोला अरे मालूम नहीं मेम साहब मेरे को भी अभी पता चला मैं जब रूम में गई थी मा गामियाव थांनो ओंखारदों बेलाय जाम्बा जाम्बालाय मा जि फिकिं खालायदों बियो सोरनाव सोंदों बियो गामियाव थांनो अबाव गामियाव थांनो ओंखारदों बियो अरे क्या हो गया अरे सब लोग चला जाएगा तो मैं इस घर में कैसे रहेगी अकेली
अरे सांप को गाँव जाने का क्या जरूरत है, इधर ही से रह सकता है ना। बांद्रायसो जाबाय सेनानै मारि जानाय नंला दा सोनायावनो सोफ्लांबाय गांनैसो दोनफिनसै खोमा र' हनै मारि जामारला गांनैसो दोननि र' गुबुन मोनसे बेगाव सोनांगोन नुदोंना ड्रेस पेकिं खालामदों बियो आंखौ जेबो सोङालासिनो। रादाय मा खोनादों आं मा नुदों बेफोरखौ सानजाया मा बुंदों नों गामियाव थांनो ओंखारदोंनो जोंफोरखौ गासैखौबो थांगोन होनना बुंदोंनो माथो। औ जोंफोर गामियाव थांगोन गासिबो थांगोन। गामियाव थांगोन गासिबो थांगोन नों सोरनाव सोंनानै बे डिसिजनखौ लाखौ सोर थांनो नागिरदों गामियाव सोर थांनो नागिरदों नों थांगोन होननानै बुंब्लानो जागोन नामा सोर थांगोन गामियाव सोर थांनो लुगैदों आं गामियाव थाङा आरो नोंखौबो थांनो होआ आं गामियाव सोर थांनो नागिरदों मानो पेकिं खालायदों नों बेफोरखौ खालायनाङा थाङा आं गामियाव आरो नोंबो थाङा रावबो थाङा गामियाव। नोंनि बुंनाय नों जागोन नामा नों थाङा होनब्लानो बुंबानो जागोन नामा एसेबां मा जालांखौ न'खराव मानिफ्राय मा जालांखौ जेलाव थांनाय मायाव थांनाय गथ'खौ बुथारनो नागिरनाय मा जालांखौ एसेबां बेफोर जालांनायनि उनावबो नोंनि खर'आव एसेबो बे मेलेमाव जेबो हाबनो रोङाखै नामा बेफोर जायगा जोंफोरनि थाखाय सेफ नङा आरो आंनि फिसाखौ बेबायदि जायगायाव दोननो लुबैया जाय जायगायाव बिनि जिउखौ लानानैनो बेसेबा गिनांगौ गोनां बेबायदि जायगायाव आं दोननो हाया आंनि फिसाखौ आं गामियाव लानो थांसै। नोंनि बुंनायजों जाया रादाय नों ओरैनोबाबो आंखौ सैया खालायखादों नों गिनानै थांनो नागिराखै नों आं बे गथ'खौ गारनो नागिरखायसो थांनो नागिरदों नों आंजों खिथार लानो नागिरदों नोङो बक्सिनि फिसाखौ जोनोम होनो नागिरनायखाय। नों जि सानबाय था गाबोन फुंनि ट्रेनाव थांगोन बेनो फिक्स। जाया बेबायदि नों फिक्स बुंबानो जाया आंनि न' बियो आं बे न'खौ गारनानै थांनो हाया आंनि न' बां अफिस बेफोर गासैखौबो गारनानै आङो बे नोंनि गामियाव थाहैगोन नामा बे गामियाव थाहैगोन आङो बे माब्लाबाबो जानो हाया आंबो थाङा नोंबो थाङा आरो आंनि फिसायाबो थाङा रावबो जेरावबो थाङा बेयावनो थागोन सोर मा खालायनो रावबो जेबो खालायनांगौ मानसिफोरा जेलाव थांखाबाय आरो रावबो गैखाला जोंफोरनि खिथेर लानो गोनां मानसि रावबो गैया जेबो गिनांगौ गैखाया नों मा गामियाव थांनो नागिरदों थाङा नोंनि साननायजों जेबो जाया रितु बेफोर गासैबो मिथिगौ नोंनि थाखायनो जाजोबदों मोनथिबाय आगोलनिफ्रायनो आं बिसोर सानै मानसिखौ गाज्रि होननानै बुंसेयावबो नों फोथायाखैमोन दा दिनै बे समा नुनांबाय बे समखौ नुनांबाय जोंफोरो नोंनि थाखायनो आंनि फिसाया थैसिगौमोन। आं माबा मोनथिनानै खालायदोंमोन नामा नों मोनथिनानै खालाया नाथाय नों जेबोखौनो बुजिनो नाजाया नोङो गिबियावनो बुंब्लाथाय जेबो बुजिया उनावसो फस्थायो उनाव फस्थायनानै मा जानो नों जुदि गिबियाव जानो गोनांखौ नों जुदि हमथानानै लाखिनो हाया दाबो आं बुंबाय दङ बेयाव माबा सानो हानाय माबा खिथेर जानो हानाय सुथुर दङ बेफोरबायदि जायगायाव थानांला जोंफोरनि थाखाय सेफटि नङा होननानै बेखौथ' नों दा बुजिनो नाजायाखै नों दा गामियाव थांनो नाजायाखै नों बेयावसो थानो आं बेफोरखौ जेबो मिथिया आं थाङा आरो आंनि फिसाखौबो नों जेरावबो लांनो हाया। नों मा आंखौ बुंदों नामा आंखौ बाथ्रा खोनासंहोदों नों आंनि फिसाखौ जेरावबो लांनो हाया होननानै आंनिबो फिसा बियो नोंनिल' फिसा नङा था नों बेयावनो नों जुदि थैनो लुगैदों था बेयावनो आं आंनि फिसाखौ लानानै नोंबो नोंनि आसोल महरखौ नुजाहोबाय हो नोंबो बेबायदिसो बुंबाय